हाय खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनै आङो लाबोदों बेनो जाबाय राइन' रिजर्टआव जोङो थांदोंमोन आरोना एसे सिगां ओमफ्राय नै नायदो लोगोफोर ओरैबादि समायनाखा आरोना जायफोरा थांबाय बिथांमोनाबो नुहैबाय आरो जायफ्रा थाङाखै दिनै आंजों लोगोसे नायलांदो लोगोफोर ओरैबादि समायनाखा नै ओरैबादि मोजां मोनखादों आंहा गोसोआ आङो नै बेयाव दसे जिरायनोसै जि आराम आरोना आराम सेर बहायनानै दोनदों ओमफ्राय नै नायदो बिथिं आङो दिन्थिलांबाय थानो लोगोफोर आंजों लोगोसे नायलांफादो नै जोबोर समायना नै बेबायदि आरोना नै बेफोरबायदि समायना आरोना जायगाया लोगोफोर सोरबाफोर थाङाखैबा थांनानै नायहैदो नै बेवहाय बेबायदि समायना समायना न' फिसा फिसाबो दं आरोना बेवहाय सोरबाफोर थानोबा हागोन नै जोबोर समायना बिबारजों बुंफबनाय आरोना जायगाफोरानो बिउटिफुल होमब्ला लोगोफोर नायलांदो आंजों ओमफ्राय आङो नै दिन्थिगोन हानायमानिखौ नै जोंल' नङा माखासे फेमिलिफोरबो दङ नालाय जोङो लोगोसेयै थांदोंमोन ओमफ्राय नै बिथिं नायबावदो लोगोफोर आङो दिन्थिलांबावनो जोबोर समायनाखा आरो नै ना बिथिंबो मोनसे बेबायदिनो गार्डेन दङ बिबार मोजां मोजांनो नै नायलांदो लोगोफोर नै बेयो डास्टबिनसो आरोना बिथाङा आराम जिरायनानै थादों ओमफ्राय नायलांदो नै बिथिं ओरैबायदि मोजां मोजां फुल दङ आरोना थाबाय थाथावना आरो नै जोबोर मोजां मोजांखा आरोना बे फुलफोरा नै जोबोर समायना समायना आयौ आङो माने थाबाय थानो लुबैलायदों आरो बे जायगायाव नै ओरैबायदि मोजां मोजां थख' थख' गायना दोनजोबदों आरोना समायना समायनानो बिबारफोरखौ नै नायबाय थाथावना नुथारदोंना आङो एकदम थाबाय थानो लुबैनायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै नायदो वाव बिलाइयानो गैया बिबार गोजा ओमफ्राय नै बिथिंबो बेबायदि दं आरोना जोबोर मोजां मोजां बिबारफोर दङ ओमफ्राय माथिं नायथ्र'नो जायो आरोना बिथिं थांबा बिथिं थायो बिथिं थांबा बिथिं थायोना ओमफ्राय नै आङो बेफोरखौ दिन्थिनो लोगोफोर नायलांदो वाव नै बिलाइयानो गैया ओरैबायदि मोजां बिबार गोजा नै नायदो नोंथांमोनाबो फैबा थांबा फैफिननो बालायलायगोन आरो नै ओरैबायदि बिउटिफुल नै जोबोर समायनाखा जायगाया नै नायबाबो थोआ आंनो बिबारफोरखौ आयौ ओरैबायदि मोजां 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 बिथिं थां बिथिंबो बिबार बारि वाव माखौ नायथ्र'नो जाबाय आङो नायदो लोगोफोर बिराद मोजां मोजां आरोना नै दसे गेलेबाय जोंहा गथ'फोरा गेलेग्राबो दंसोयो ओमफ्राय नै बेफोरबायदि फुलफोर दङ आरोना जि समायना समायनाखा नै गथ'फोरखौ दसे गेलेहोबाय ओमफ्राय भिडिअ आरि खालामबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर नायबावदो बिथिं जोङो दिन्थिबावनो माखासे गेलेग्राफोर दंसोयो नै आङो जोबोर गेलेनो लुबैनाय आरोना गाखोनो लुबैनाय ओमफ्राय आंखौ नायदो बिराद लदा नालाय आङो गाखोनानै लानानैहाय आङो उथिनो रोङि जागोन नायदो लोगोफोर आङो गाखोनायनोसै आरोना गिनायबो मोनदों आरो गाखोनांगौना गाखोनाङा जादों ओमफ्राय आङो गाखोनायनो होनना सानथारबाय आरोना गाखोनोसै र' नै बिमा फिसा होथारनोसै जोंहा गाखोनाया नायदो मारै जायो नायदो लोगोफोर आंखौहाय गाखोनायाथ' गाखोबाय र' गासैखौबो ट्राइ नायखायोना
आरो आङो उन्दैयाव गाखोग्राखाय बिराद इन्टारेस्ट नांखायो आरो बे बुस्थुखौ जोङो उन्दैयाव बेबायदि गेलेनानै देरबोनायखायनो सिखारनो हाला नै जना ला उथिनो हायि जाबाय ओमफ्राय नै दानिया हाजोथिं थांसै आरो ना हाजो गाखोनो थांसै नै आंहा फिसालाया सिगां सिगां थांदों आरो ना ओमफ्राय एसेबांथ' गोजौ नङा होमबाबो आङो बिराद गियो आरो ना गोजौआव गाखोनो ओमफ्राय आङो ससे गाखोलांबायबो आरो ना गाखोबायबा ओरैबादि सिदा मोनहैबाय आरो ना लामाखौ आङो गाखोनोनो हाला नै गिबाय बिराद गिनानै आङो नामार ओंखारफिनबाय आरो जानाय नङा होननानै माने थाबायनानै मेंखाबायबो ना ओमफ्राय नै आङो ओंखारफिनबाय आरो ससे गाखोनानै ओंखारफिनबाय ओमफ्राय नै नायदो लोगोफोर ओरैबादि समायना ओमफ्राय नै बेवहाय ट्रि हाउस दङ आरो ना दंफां गोजौआवहाय न' दङ नायदो लोगोफोर आङो दिन्थिनो एसे गोजौआवनो न' दं आरो नै ना दंफां गोजौआव न' बानायनानै दोनदों नै बुहुद फुराना न' बेफोरो माने गाखोजानाय नंलादां आरो ओमफ्राय नै मोननै दङ बिथिं मोनसे आङो मोनसेखौबो नायहैनोसै दिन्थिनो नोंथांमोना नायलांबाय था नै गोजौआवनो बांग्ला बनायदों आरो ना दंफां सायावनो नै बे दंफांथिं गाखोलांनांगौ आरो ना बे न'आव गाखोहैनोबा ओमफ्राय गासिबो बोरायजोब्बाय गाखोग्रा जांख्लाफ्रा ओमफ्राय बिनिखायनो जोङो गाखोआसै आरो ना गिनानै ओमफ्राय जोङो नै फैफिनबाय नै बिथिंहाय ओमफ्राय नै ससे आङो बिथिं नायहरनो हाजोथिं बिथिं साहा माने लामा दङलाङो आरो ना बेवहाय नै बिथिंजायबो आङो ससे ओंखारलांबाय गाहायथिं जोबोर बेबायदिनो मानसिफ्रा फैयो नायफैयो आरो ना बुहुद मानसिफोर फैयो नै जोबोर समायना जायगाफ्रालाय थाबाय थाथावना हाजोनि जायगाफोरखौनो आङो मोजां मोनो आरो मथथे ओमफ्राय बोरमा फिसा नुबाय आरो ओमफ्राय आंहा फिसालाया हमनो होदोंमोन आरो ओमफ्राय आङो हमनाङा होनबाय नै बेहा बिराद मोजां मोनो नालाय बोरमा फिसाखौ ओमफ्राय होसोनानै हमथारबाय आरो ना हमनानै बामनानै लाबाय दसे ओरैबादि अनखायो आरो ना आंहा फिसाला बियो ओमफ्राय नै नायदो लोगोफोरा आङो ससे थांनानै नायहैबावबाय बिथिं आङो बिराद मोजां मोनखादों आरो ना जायगाफोरखौ नै नायदो लोगोफोर जोबोर समायना आरो ना बिथिं थांबा बिथिंबो नायथावना आरो ओमफ्राय जोङो बेवहाय एसे मोनाबायबोमोन नालाय ओमफ्राय जोङो फैफिननोसै आरो ना ओमफ्राय बेयाव मा नुगोन नोंथांमोना नै एम्बु सिथ्र बिराद गिदिर दं आरो ना बेवहाय गोथां नङा आरो बनायनानै दोननायसो ओमफ्राय आङो खाथियाव बिराद मोजां नायहरबाय आरो ओमफ्राय आथिङानो थोंसे गैया आरो ना एम्बुआ होमब्ला लोगोफोर